Gila-gila saya izin dia udah mati sakit lah. Namun kalau di yang kesana lau, ada sekolah kalau tabai, naik di naik juga mana, angin saya shooting nong ana dia mana makeup apa naik video, saya naik aktoran ini jadi aktrisa ini semua, mereka nak jadi. Arbo dinner mana so shooting abis itu lagi mana so lagu kerja dia lah sudah mana sawara temasnya ini kameramen kira kameramen bagasnya terus komik kalamdang lagu pernah birat kosto zengnoman sama segar sih osbana deh 마법스는 물시디 마하죠. 만나서. May logoferdan na album shoot 자가시네. 산봉 스타र. 액션. 네, 거기 안 그래. 해봐. Logoferdan जिरायनानै दं नै सान्दुंनो साखाय आइ नै शुटिंआ सोलिगासिनो याव जोंथ' जिरायनानै दङ नोंथांमोना दुगैनोब्लाथाय बे दैमायाव दुगैफैनो हागोन मोजांथार दुगैनो थाखाय दारागावनि बायदि एक्टरनि सोलिगासिनो नै माइ लोगोफोर जोंहा सान्दुं गोसा दैमा जिंनिफ्राय फैबाय सापात बागानाव नै सापात बागान नायनोबा नोंथांमोना फैनो हागोन बेहाय बहुत मानसि जायो नायनो फैयो मानसिफोर ट्रेक्टरखौ नाय गोलोम सान्दुं गोसानिफ्राय माबायदि जाबोजोबखो नायलाय सापात बागान गेजेराव लादों नै थाबायना मेंलायबाय लोगोफोर खाथियाव फागाना फाननानै सान्दुं गोसायाव दिनै गोसोम जालांजोबसिगोन सानजौफुनि जानो फैदो नै बिराद मानसि फैथार इयावनो ना नंगौना नङाबा restoran này là có roti omelette सबसे जानोसै जोङो लोगोफोर जोंना शुटिंआ बेयाव सोलिगासिनो आङो बैथिजा हाबनानै नोंसोरनो माबा माबि देखायनोसै बेयाव रेस्टुरेन्ट मोनसे दं आरो बिराद समायना रेस्टुरेन्टआ नोंसोरनो आं देखायनोसै आरो लोगोफोर नैबेयाव गान्दा दङ नै गान्दाया बियो दानानै दोननायसो आरो मुर्तिसो अरिजिनेल गान्दा नङा मा रेस्टुरेन्ट होनो बायखो आं नामखौबो नुवाखै
नै लोगोफोर बिराद समायना जायगाया नोंसोर बेरायनो फैयोब्लाथाय बेयाव फैनो हागोन मोजांथार नुयो नै बेयाव गेलेग्रा दं गथ'फोरनि हारसिं हाबफैबाय आङो इयाव बिसोरखौ शुटिं खालामनायखौ नायबाय नै आं हारसिं दिन्दां जाबाय मोजांथार लोगोफोर हाग्रा फुनो होदो इसोरखौ नै मालाय बेयाव मानसि जिरायनानै दङ आरो बेरायनो फैनायफोर शुटिं लामायावसो बानायदो लोगोफोर बेयाव हाबनो होआखै बिसोरो माने बेयाव बानायनो होननानै सोंदोंमोन ओमफ्राय मालाय बानायनो होआनो पारमिसन लादोंमोन माने बानायनो मोनगोन ना मोना होननानै बानायनो होआ जाहैबाय ओंखायनो बिसोरो माने गेटआवसो लादों बिनि लामायावसो दिनैनि शुटिंआ जोबथ'बाय लोगोफोरजों दा थांफिननो ओंखारबाय